jamatia tenini koktoma bubak rokungkha bwskang loksawa chongmari samphai phaima bai rajniti bodol songne awai mungbo bangsugui tongkha उत्तर जिल्लाव तंथाइना फाइनाय रियां शरणार्थीरक जेतैखे बरकनि हास्ते मिजोरामो लोकसभा चंमारिनि बुट रैमान नातै अबनि बागै प्रशासन तियार अंगै तंगु मन्त्री बक्रक नरेन्द्र मोदी खनादिपर उदयपुर चंमारिनि आवै मंग मानजाक फायानो त्रिपुरा क्रिकेट एसोसिएशन बाय जुगालिजाक उमर बीसीसी थाम जरानि सदरनि क्रिकेट बातायमंग मर्डान कोचिं सेन्टर चेम्पियन अंखा लोकसभा चंमारिनि पुइला बेरमने बुट नाहर मंगनि जरा हाथी बारसा ब जरा करिखा अबनि बागै आवै मंग मजम बांसुगुइ तंखा बीजेपीनि अमर गनां अजाताय मन्त्री बक्रक नरेन्द्र मोदी तिनि फुंगो ओडिशानि सुन्दरगढ़ चंमारिनि पान्दाव ककनारेखा मुचां मोदी आरो ककनारेखानि साखा ताबुकनि जराव कराखा फांनांगौ जेथैके हा कतर थिति नारगै माननातै मुचां मोदी साखा हास्तेव क्षमताव तंनाय बिजु जनता दलनि हाफां हुकबार ख्लायनाय रकनि रांसुबानानि ताय आयुष्मान भारत योजनानि सामुं चारथानि केबेंगै तंखा मन्त्री बक्रक साखा बिनि हाफां सबका साथ सबका विकास व पुइतो थांगो ताय बस्कां चंमारियाव बिनि पार्टी कप्लाय अंगै हा कतर गोबां कुक आदं बाय हाफां खावानो उल्ल सोनपुर जुगालि जागलो कुथुम ककनारेक थाने मोजां मोदी साखा कांग्रेस ताय बिजु जनता दल गरै न तयै राजनीति नुगो बरसाखा हा कतरनि बरक रक मोदी हाफांनो पुइतो थांगो तामने होनबा बोरै रक रां नांयावै गेसनि मानजमुं रजाखा ताय नांनाय रकनो रांनाय नांयावै जों फेरांनि मानजमुं रजाखा कांग्रेस कास्कु राहुल गांधी साखा बिनि दल क्षमताव फाइखै राव नैसि क्रिजा नखुंनो बिसाव खक्सनि चिनै साय रां रवानो मोसां राहुल गांधी तिनि उत्तराखंडनि श्रीनगरनि गारवाल कांग्रेसनि बासानाय मनीष खान्दुरिन न खा फुरजागै चंमारिनि रेलियो ककनारेखा मोजां मोदी साखा बिनि पुइला नाहार मुंखा क्रै ओंमानो याकाग्रोना बसाखा बीजेपी हाफां रांरि गोनांनि लामरायदानि दागि मुंतै सामुंतांगै तंगो बीजेपी सं लोकसभा चंमारिनि बगै बातायनाय खरक 24 नि ताइ कैसे बुमुं बतां साख्लायखा अब मुंबतांग हरियाणानि खरकचार राजस्थान ताइ उत्तर प्रदेशनि खरक 4 खाय झारखण्ड ताइ मध्य प्रदेशनि खरक 3 ख्लायै ताइ उड़िसा ताइ पश्चिम बंगनि बातायनाय खरकसा ख्लायै बुमुं तंगो आसामो लोकसभा पुइला बेरेमनि चंमारिनि बागै आयमुं उंसुगै तंखा आरो राजनीति कतर कतर नि अजारक बुट रनायरकनि खा फुरजाकमा मानना बागै कक आवायलाय तंखा जम्मू काश्मीर तिनि सानज दक्षिण काश्मीरनि शोपियान जिल्लाव इमाम साहिब आमचायो नायमथां बाहिनी बाय कक लागै मुं पाटिथानि सिनिया नगिया जंगि खरक नै थैखा कक्तमाव सावि मानजाखा इमाम साहिब आमचायो नायतगै पारगोछि बागान अ ककलाय मुं पाटिखा उत्तर काश्मीरनि बारामुला जिल्लाव सोपुर वारपुरा आमचायो जंगिरक बाय ककजागै नायमथां सेंक्रा खरकसा थैखा अ पाटिरमुनो केबो गसियाखो मन्त्री बक्रक नरेन्द्र मोदी साखा देशनि लोकरक सरकारनि रायदाताय मुसुंमानो काहामखेनो साइमान बायो छत्तीसगढ़नि बालोर जिल्लानि इथुर कामेव चंमारिनि लुकुथुम काइसो बतै बसाखा कांग्रेस ताय बिनि लगी बदल समूं सब ख्लाय मान्या एबा सुगिया सरकार खानानि नाहारै चंमारिनि बाताय तंगो आयांखे भारतीय जनता पार्टी काइसा क्राक एबा फान गोनां सरकार खानानि बागै बातायै तंगो उत्तर जिल्लाव तंथाइना फाइनाय रियां शरणार्थीरक जेतैखे बरकनि हास्ते मिजोरामो लोकसभानि बुट रैमान नातै अबनि बागै प्रशासन तियार ख्लाय तंगो खुरसाइमानो साल 6 एप्रिल मिजोरामो लोकसभा बुट नाहार जागाना उत्तर जिल्लाव तंथाइना फाइनाय बुटार तंगो खरक चिसाई चुकुरा चुकुचिबा चंमारी कमिसन बरकनि बागै मिजोरामनि मामिर जिल्लानि कानमुनो आलायदा पुलि बुट काइची बा खुलक जागाना रियां शरणार्थीरक आरोहन बुट रवाना अबनि बागै खुं स्नेरा नैसि मालखुं सिकन ताय खुंदक ची बास मालखुं रनानि याप्रि रमुइ तंगो उत्तर जिल्ला प्रशासन काञ्चनपुरनि एसडीएम अभेदा नन्द बैद साका अबन नाहारै मालखुं तियार ख्लायनाय मथा खाजाखा मन्त्रियक्रा बिप्लब कुमार देव तिनी आम्बासाव रोडसो काइसाव मानजाखा बीजेपीनि बातायनाय रेवती मोहन त्रिपुरा नखा फुरजागै अ रोडसो ख्लायजाखा रोडसो पाइमा उल पान्डा काइसाव मन्त्रियक्रा कांग्रेस सीपीआईएम ताय आमचाय बेरेमनि दल संनि सामुं हमुनो सेजाखा पान्डव बीजेपी जिल्ला कास्को परिमल देव बर्मा ताय गुबुन अजारक मानजाखा आकाशवाणी आगरतला केन्द्रनि अकक्तमा आवायख्लायजागै दंगो मन्त्री बक्रक नरेन्द्र मोदी खना दीपर दामसा बखाक उदयपुर लोकुथुम मानजाक फायाना बीजेपीनि जुगालिजाक अ लोकुथुम मन्त्री
बख्रकनि फाइमान रगै उदयपुर स्पोर्ट्स कम्प्लेक्स माथ काहामखे जुगालिजागै तंगो हुकबार मंत्री प्रणजित सिंह हराय तिनी चिनी कक्तमा थुमनाइन साका अ लकुथुम गुमती दक्षिण ताई सिपाही जलानि सारा साई बाची साई कर्मी खाफुरजाक नाइरक मानजागानो इ खेप उदयपुर आवलिव नायमथांनि सामुं बक्रा ख्लाइजाखा मंत्री बख्रक चन्द्रपुर स्टेडियाम हेलिकप्टारनि नंखरै बसंनि लाहारतै लकुथुम थांगै मानजागानो मंत्री बख्रक माताबारि त्रिपुरा सुन्दरी मान्दाबो मताय रनानि कक तंगो हास्तेनि संदरकनि रां पैसा हामख्रायो हास्ते हाफां जत्त नमनानि सामुं ख्लाइ तंगो तिनी गन्दा सरव चंमारिनि पान्डाव ककनारे थानि मन्त्री अक्रा बिप्लब कुमार देव अ कक शाखा बतैबो शाखा हास्ते केरं आलंनि हालक काहाम ओंखा बोरिरक सातक जाकमा तमंग बहलिखा सा खामताय रोंनि हालक किफिलखा हनै ब कक खुरसाखा दलनि बातायनायनि आवायमाव ब रुटसु ख्लाइखा मन्त्री अक्रा आगरतला हिन्दी स्कुल ब चंमारिनि आवायमंग कक नारेखा सीपीआईएम नि चेतन बायतिनि आगरतला नि रवीन्द्र शतवार्षिकी भवन बिस्कांग चंमारिनि लुकुथुम काइसो संचाजाखा आरो नारय अक्रांगै मानजाखा सीपीआईएम नि जत्तनि दांक्रा सीताराम येचुरी ब मन्त्री बख्रक नरेन्द्र मोदी नि तैफांबाय एनडीए सरकारनि रां खचरमा जीएसटी चल ख्लाइमा बिसिंतै देश सामुं खचरमानि ककन खुरसाखा पान्डव कुबुनि बिसिं मानजाखा बातायनाय बदलनि अजा मानिक सरकार दलनि तांक्रा गौतम दास केन्द्र कमिटिनि आदं बिजनधर अघुर देवबर्मा आकरक पानीसागर बीएसएफनि सारा 3 नम्बर बेटेलियननि याफांतां नगमिया पीडी राव मुंगै बीएसएफनि खरकसा साक बायथांनि सिलाइबाय साक साक कगै थैखा बिनिगुलिबाय अनिल कुमार मुंगै तै खरकसा ब जवान साग दुखुमानखा ताबुक जिबि हास्पाताल बनो साक नायजागै तंगो धर्मनगरनि याकुब नगर आमचेय तिनी फुंग लाहार देरा मुं काइसेव हारुन बिबि मुंगै बोरै खरकसा थैजाखा दवै फाइजाक बाइक हुंसा अ बोरैना थुंकुर रुफायो अब बाय ब पाटिमा जागन थैखा बाइक चालकनाय तै कासानाय खरक नै मारखे दुखुमानखा बरकन हस्पिटाल भर्ती ख्लाइजाखा त्रिपुरा क्रिकेट एसोसिएशन बाय जुगालिजाक उमर बिसि चिथाम सदरनि क्रिकेट बातायमांग मर्डान कोचिं सेन्टर चेम्पियन ओंखा नरसिंगरनि पञ्चायत माथ संसाजाक थमुंग तिनी मर्डान कोचिं सेन्टर विकेट काइबा बाय चाम्पामुरा कोचिं सेन्टर न मेचेनै चेम्पियन ओंखा पाइथागत टीसीएनि से एडमिनिस्ट्रेटर प्रोफेसर अरुणोदय साहाताय एडवोकेट भिबल नंदी मजुमदार चेम्पियन ताई रानार्स न ट्रफी बाय प्राइज माने याफारै रेखा अरनि पुइला डिभिजन लीग क्रिकेट बातायमुंनि थुमुं काइनै खना अंगानो आरो मेला घरमाथ चलमान संघ बाय यूनाइटेड बीएसटी ताई नरसिंगरनि पीटीए माथ पुल स्टार क्लाब बाय शतदल संघ थंलायानो बसकां सालथाम व त्रिपुरानि थुंपारै जेलाव पिसापिरिंखाय फेरांकगै दामसाव 4 सिमी 5 किलोमिटार नबार सिबसाय वातै फाइमानो हनै खजाख्लाय रेखा नबार तैबार नायखं तुंमारी जतनी साक 30 डिग्री ताई जतनी खामाव 27 डिग्री सेल्सियस नि गानागिनी तंगानो तिनी साकानि तुंमारी तंखा 30.4 डिग्री सेल्सियस ताई खामानि तुंमारी तंखा 24 डिग्री सेल्सियस तिनी फुंगो दामचार सती 30 नि सिमी सारिक दामबा सती 30 जरा वातै वाखा 3.4 मिलिमिटार पारेना सेकांतिनि नि कक्तमा बुबग्रक तैसे पुरु बिस्कां लोकसभा चंमारी सामफाय फाइमा बाय राजनीति बदल संनि आवायमुंब बांसगुई तंखा उत्तर जिल्ला तंथाइना फाइनाय रियां सरना थिरक जेतैखे बरकनि हास्ते मिजोराम लोकसभानि चंमारिनि बुट रैमान नातै अबनि बागै प्रशासन तियार अंगै तंगो मन्त्री बख्रक नरेन्द्र मोदी खना दिपर उदयपुर चंमारिनि आयमंग मानजाक फायाना त्रिपुरा क्रिकेट एसोसिएशन बाय जुगालिजाक उमर बिसिसि 3 जरानि सदरनि क्रिकेट बातायमंग मर्डान कोचिं सेन्टर चेम्पियन ओंखा कक्तमा परिमंग तिनिनि बागै अरन पाइखा।